आङो दायो हाबायाव फैदों फंबायनि हाबायाव माने हिनजाव लायदों हिनजाव लायगासिनो दङ दायो फैबाय गारिया फैबाय दा दायो बिसोरो फैगासिनो दङ दायो जरा आरो हिनजाव गोदान फंबायनि हाबायावनो फैदों आरो हिनजाव लायनो थांदों दायो बिसोरो फैबाय हादों मारै फैदों बिथांमोना आथिंजोंनो थाबायबोदों आथिंजोंथ' गारि नङा गारि होनाय जाया दानिया बे मानि थाखाय बेयो बेन पार्टिनिसो गारि जागोन बियो दे होमबा 여자가 일하네. 무시는 시간인데 빨리 찍어. 이 친구가 무슨 상관해? 안방 근처.
Yang godannya ini udah.